रनसाइदाम गरामारा गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोबाव बोसोरनि उनाव हान्थामेला खाबुनि थाखाय मोननो हासिगोन दोंसे मोजां लामा। लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै बेखेवनानै होबाय एमएलए जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिडली विधानसभा बियाबनि सिङाव थानाय रनसाइदाम गरामारा गामिनि रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय हान्थामेला खाबुनि थाखाय आसाम सरकारनि 2023-24 रांखान्थि बोसोरनि मुख्यमन्त्रि पकिपथ निर्माण बिथांखिनि गेजेरजों लामा लुफुंनानै होनो सिगांदों एमएलए जयन्त बसुमतारिया। गावनि विधानसभा बियाबनि सिङाव गोग्लैनाय रनसाइदाम ओनसोलनि गरामारा गामिनि लामाखौ लुफुंनानै होनो अन्थाइ खाम्फाखौ दिनै बेखेवो एमएलए जयन्त बसुमतारिया। चिरां जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि आरो बारग' एमसिएलए लबेन बसुमतारि आरो गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव एमएलए जयन्त बसुमतारिया अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसेयैनो गामिनि रायजो राजाफोरनो हान्थामेला खाबुनि थाखाय लामा लुफुंनानै होनो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। गिबियावनो गोजोननाय मोनदों जे थांनाय 17 बोसोरा बिपिएफ दोलोनि सरकारनि समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारनि समाव गरामारानि रायजोफ्रा गोबां खेब बिथांमोना नैबे लामाखौ जागोन मोनसे आसा खालामनानै दंमोन। नाथाय बिथांमोननि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारा मावफुंनानै होनो हायाखै। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिथाङा जिखौ आसामखौ भारतनि जौगासार मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे खालामनो नागिरदों आरो बेनिखायनो आसामनि खना खनला थानाय जायगाफ्राव दिनै लामा बानायनो थाखाय बिदिनो अंगनबादि सेन्टारनिफ्राय लानानै दालां बान्दो बानायनो थाखाय जिखिनि राहा लादों बे राहानि मोनसे बिदिन्थि बादियैनो दिनै मुख्यमन्त्रि पकिपथ निर्माण आसनिनि गेजेरजों नैबे गरामारानि 1 किल'मिटार 700 मिटार माने 1700 मिटार बे लामाया दिनै आइसिबिपि रड जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय दिनै गरामारानि रायजोफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों जे थांनाय गोलाव सम बिपिएफनि टाइमाव 17 बोसोराव मोननो हायाखै बे लामाखौ बिथांमोना मोननो हादों। बेनिखायनो बिथांमोननि गोसो गोरबोआव जि रंजानायखौ नुनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना दिनै जोंखौ एमएलएफोरखौ जिखिनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनो सुजुग होदों बे सुजुगखौ दिनै गरामारानि रायजोफोरनो दिनैहाय आङो बावसोमनो खाबु मोनबाय। निस्सय बे लामाखौ बिथांमोना जोबोद गोनांथिखौ नायनानै जाजानो लुबैबाय थादोंमोन। बेखौ दिनै जों मोगथां महर होनो हाबाय आरो बियो जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै नैबे ओनसोलाव सान्थि गोजोन खौसेथि लानानै फैबाय। बे ओनसोलाव समान मोनथाय समान जौगानाय खौ लानानै फैबाय आरो बिनिनो बिदिन्थि महरै दिनै जों बे लामाखौ मोननो हादों। बेनिखायनो आङो नैबे लामाखौ गरामारा रायजोफोरनि आङो दिनैहाय बावसोमनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखिनि हाबाफारि दिनै बे गरामाराल' नङा आंनि सिडली समस्तियाव गैयाब्लाबो 30-35सो बेबायदि लामा निस्सय बेखेवनाय जागोन। बासुगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङाव गोबां लामा आरो ड्रेन बानायनाय जागोन। काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङावबो बिदिनो गोबां लामाफोर बानायनाय जागोन। मुख्यमन्त्रि पकिपथ निर्माण आसनिनि गेजेरजों जोंनो जिखिनि खाबु होदों बेयो गोबां माने लामाफोरखौ जों दिनै मावफुंनो निस्सय मोनगोन। गैयाबा खमसे खम जोङो 30-35सो किल'मिटार लामा थांनाय बोसोराव जोङो 50 किल'मिटार मोनदोंमोन। एबाराव आरोबाव जोङो 30-35सो किल'मिटारसो लामा जों निस्सय दिनैहाय मावफुंनो हादों आरो बेजों आसा खालामदों जे जोंनि लामाया जाहैबाय जोंनि जौगानायनि मोनसे बिथिं बियो। लामा दालां बान्दोफ्रा जौगायोब्ला बा बानायजायोब्ला जोंनि राङारि बा रांखान्थि बिथिङावबो जोबोद सुबिदा जायो। जोंनि फरायसाफोर थांलाय फैलायाव सुबिदा जायो। आबादारिफोरनि थाखाय थांलाय फैलायाव बिथांमोननि दिहुनथाइफोरखौ रोगानायाव बाजारसिम लांनायाव जोबोद सुबिदा जायो आरो बे गासैबो जिनिसा जौगानायनिनो मोनसे बिथिं आरो बे जौगानायखौ जों जेब्लाबो लांबाय थागोन आरो बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौनो आङो खावलायदों जे
दिनै जोङो जिखिनि गोजोन खौसेथिजों लोगोसे बेजों लोगोसे जौगानायखौ जाहाथे जों लांफाबाय थानो हायो आरो बे धाराया UPPL दैदेननाय सरकार BJP दैदेननाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार बे सरकारनि दिनाव थांबाय थागोन बा जाबाय थागोन बेखौ जोङो निस्सय मिजिं खालामनो हायो।